যতন লামসগো ভগবত গীতা ni first chapter te first verse ভগবত গীতা no explain খাইতনি ও তুমুং খুব করই এবা ককথাই খলমায়া আঙ্গই মহাভারত ni এবা ভগবত গীতা ni ককথাই রক বাই গদালরি মায়াম তে এক ককথাই রক no খলজাক তেং খাংকে নাকারজাদি ধৃতরাষ্ট্র শাখা संजय नो हे संजय कुरुक्षेत्र नि हाक थारो चबा खाना बागे बाचा लाइजाक कुथुम लाइजाक आनी साजला ते पांडुनी साजला सो तामो खाई तोंगलाय संजय आफरो शाखा हे राजन पांडवनी सेना रोकनो नुगुई दुर्योधन बिनी गुरु द्रोणाचार्य न थांगै आहाय हिनि साइखा ताई हाके पुशी जांगने फोरोंनायसा पांडुनी बुस्ला संगनि ओ कतर मा सेंक्रा रंग नासिक दि बाहायके नों बाय फोरोंजाक सियान गोरों द्रुपदनि साजला बेलाय काहामाखे चबानि बागै त्यार खायतो बरकनि आयंगो भीम ते अर्जुन हाय फानगना गोबां मा कतर कतर सेंक्राक दं विराट द्रुपद हाय गोरों गोरों सेंक्राक र दृष्टकेतु ते काशीराज पुरोजित कुंती भोज सभ्यनि गोबां मा सेना नायक रक दंबाय आबोनि लगिनो तंगु सुभद्रा तै द्रौपदीनि साजला संग बरकबो कुकुबुइनो बेलायनो गोरों सेंक्राक मा ओ ब्राह्मण रंगनि बिसिंगो काहामकुक चिनी बखांनि सेंक्राक रगनि कगनो बखनावै नायदि बरक सेंक्राक रगनो नायकलनानि बेलायनो गोरों ताबुक आंनो बरकनो तुइबो सावै खोनारवानो भीष्म कर्ण कृपाचार्य अश्वत्थामा विकर्ण ते सुमदत्तनि बुस्ला भूरिश्रावा हाय फानगोनां चबा ख्लायनाय सेंक्राक जे चबाओ मलब्रुम ब्रुम कप्लायंनाय रक दंबै दं यांचिनि बखागो गोबां मा कतर कतर चबा ख्लायनाय रक दंग बरक आनि बागै सागनि लांमानो रोनानि बागै तियार बरक चबानो तुइ बेलायनो सियान गोनां ते बेलायनो गोरों गोजा चिनि फान पाइफ्लाया तामनि हिंगे जों जत्तनि साइ सेंक्रा कतर भीष्म पितामानि तुइ दुलबुंबाय मथांजा फिया पांडवनि सेंक्रा रगनि फान बेलायनो किसिसा तामनि हिनबा फान गोनां भीमनि तुइदल मुंबाय मथांजाक फानो बरकनि फान बेलायनो बरकनि फान किसा जरानि यागलनो पाइ थानाय जा आबोनि बागैनो कौरव सेंक्रा रगनि जत्त चबा ख्लायनाय रगनो कयजावो बरकनि बिस्कां बखाकरा खेतंग बायदि ते भीष्म पितामानो काहाम खे रक्षा ख्लायना खायबायदि आबोनि आगोलो कुरुवंशनि गचाम ते मुंगना कतर चबानि सेंक्रा भीष्म पितामा बिनि संकनो खरां कतर बाय तामखा आबोनो खनावै दुर्योधन बेलाय खेनो तंसो जाखा अबोनि यागुलो गोबां मा शंकु खाम ते जात्रे पद दाल बिदाल तामजागनाय मानिरंनि खरां थानसाखे कुरुक्षेत्र ओ किरिमा सिंसा आंनि थांगा अबोनि यागुलो खेनो कराई कुफुरनि रथ साखाव आचुक लायजाक माधव एबा कृष्ण ते अर्जुन बरकनि सेंक्रा रगनि बागै शंक तामै रेखा ऋषिकेश मताई कृष्ण बिनि पांचाया शंखनो तामै रेखा अर्जुन बिनि देवदत्त शंखनो तामखा आबोनि लगियो भीमबो बिनि किरमा सिंसा शंख पांडमुंगै जे शंख तंगमानि आबोनो तामै रेखा अकक फिया संजय धृतराष्ट्रनो साइ तंगमानि कक्सिदो संजय देशे धृतराष्ट्रनो सापिखा अहाबुग्रा
युधिष्ठिर अनंत विजय मुंगई बिनी शंखनो तामखा ते आबनी लगिवो नकुल ते सहदेव बो बरगनी जाने जाने सुघोष ते मणिपुष्पक मुंगई शंखनो तामखा शंकरा कतर काशीराज शंकरा शिखंडी दृष्टद्युम विराट बरग बो जाने जाने शंखनो तामख्लाखा आबनी लगिवो द्रौपदी खरक बा बसा ते लगिवो शंकरा अभिमन्यु सुभद्रानी फानगोनां बोसाजला बरगबो आबो हायनो जाने जाने शंखनो तामलायखा ओ धृतराष्ट्र ओ शंखनि खरां नखा ते हानि कचारो गुरुम सावै निनि बोसाजलारनो बोखानो सबाई रखा आ जरावो हनुमाननि मांपली सैजाग बाना गोनां रथ साखावा आचुकजाग अर्जुन बिनि बादखंति सावै कग्रा नायफोरु ओ हाबुग्रा निनि बोसारगनो नुगै बो श्री कृष्णनो अकक साखा ओ अच्युत आनी रथनो ओ कनै बदलनि कचारो बाचारै दि हायखे आं ओ कनै बदलो चबा खायनायनि बागै कुथुम लायजाक शेंक्रा गावनो नुगै माननाय आं आ बर रगनो नायना मुचुंगु जे बर रग धृतराष्ट्रनि तमुं सित्रा तंनाय बोसारगनो खापां सोरांग्रानि बागै अरो चबा खायना हनै कुथुम लायजाक ओ बेबा कग्रफिया संजय धृतराष्ट्रनो साइतों मानिसी बकुरुक्षेत्र ताम चरितों ब जत्त कक धृतराष्ट्रनो सावि खनारि तोंमानी दुर्योधन गुरुद्रोणाचार्यनो फाइ ताम साफाइका यागुलो ताम ताम अंखा अर्जुन बिनि बिस्कांगो अकनै बदलंनो नुगै दुर्योधन नि बदलो बर रगनो नुगै ताम रिएक्शन रखा ताम साखाबो कृष्णनो अर्जुन ताम साखा ओ बेबा कग्रक संजय धृतराष्ट्रनो खनारि तों हिंगे बताबुक तैसा साफिका संजय साफिका ओ भारत दफानी धृतराष्ट्र मुक्तरीनो मेचेन्ना अर्जुननि खुक्ति अकगनो खनावै सुब्राय कृष्ण ओ बदल रगनि कचारो बिनि रथ नतलाङि बेराय रिखा भीष्म द्रोण ते गोबांमा राजा रगनो फुनुगै सुब्राय कृष्ण अर्जुन हाय हनि शाखा ओ पार्थ ओ जगाओ कुथुमजा बेबा कुरु रगनो नायदि अर्जुन आफुरु कनै बदलो शेंकरा खायके बासाजाक नुखा बिनि काका सं बिनि मामा सं बोसा बतैरो बोता बुफायो बिनि बायाब सं ते बिनि बाय काहामान सनाय जत्त लुकुरनो बारो शेंकरा गंगै कनै बदलो न बासाजाक नुखा कुंतीनि बिस्ला अर्जुना जरावो बिनि बर रगनो बासाजाक नुगै बेलायखेनो खायरक जागै खा खामै अकग रगनो साखा हे कृष्ण चबा खलायना बागै खरकसातै खरकसाना बोथा लायना बागै और बासाजाक आनी बंश रगनो नुगै आनी बोसाक गोलै तंखा आनी तत्रा रानै तंखा आनी बोसाक पुंगै गोलैब्राय तंखा आनी बोसाक गोजामा बोथाय थाय तंखा आनी याकनि बादुखौ गान्धि केप्लेवै थांखा आनी बोसाक कितिंगै यक्सावै तंखा आं बेलायनो खा गोलै तंखा आं ते और बाचावै मांगलाखा ओ खनाय कलो रायकृष्ण बोथानाय केशर आं बेलायखेनो हामियां माने मारि रक्सिमिसे नुगै तंगो आं आनी सागनि बंशनो चबाव बोथानानि काहाम नुग्या ते बरगनो बोथानि आं बाहायके तंथगो माननाय ओ कृष्ण ओ कप्लायंगे राज्य माने तंथमु रंनो आं मुचुंग्या आमते राज्य सुख एबार लांमानो तामो खायनानि तामो माननानि तामनि होनबा जे बर रगनि बागै अबरंनो मानना मुचुं माने आ बर रगसे तिनि चबाव बाचा जाक
ओ मधुसूदन जोंनो फोरोंनाय गुरु बुफानि समान ताखौ बुखुरो थागुजों बोसाबोतैरो बेबाग अरो जारि जानि लांमानो आरिना बागै बाचालायजाक तुमुं धृतराष्ट्रनि बोसारावनो बोथारै राज्य मानै संसार तै संसार थाम न मानिबो तामो खाकचां मानो माननो ओ बेबाग जिब्रंनो मोथांनाय धृतराष्ट्रनि बोसाराव हामिया फानो बरंनो बोथारै जों तामो माननाय बर हामिया फानो बरंनो बोथारके जों समसो ख्लायमा क्लायनाय आबुनि बागै धृतराष्ट्रनि बोसारकनो बोथारमा जागावो आं किसापानो गाहाम नुगे ओ माधव जों बाहाके साबनि ताखौ बुखुमनो बोथारो खाकचांमा मानानि लुब बाय कुप्लुंनि बागै बरगले सागनि ताखौ बुखुमनो बोथार थनिव मुंसा हामिया नुगे फिया जनार्दन जोंले शिव सागनि ताखौ बुखुमनो बोथारमानि आबो सुमसो हिंगे ताङै सुमसोनि हाचारो जों तंनानिया काइसासो बंश सकमो जागै थांके आ बंशनि तंथार चाथारो बेबाग सकमर जागै थाङो तै आ बंशव तंनाय बर रगबो यागलो अधर्म ख्लायनानि चेंगो हे कृष्ण अधर्म बाङै थांके बंशनि बुरि रगबो तमो हामिया तंनानि चेंगो आबोनि यागलो जे बोसाबोतै आचायो आबरो थेमरांगे आचायो बरगनि फान किसा जरानि यागलो न पाइ थानाय जात आबोनि बागैनो कौरव शेंक्राग रगनि जत चबा ख्लायनाय रगनो कयजावो बरगनि बिस्कां बुखाकरा खेतंग बायदि ते भीष्म पितामानो काहाम खे रक्षा ख्लायना खाय बायदि आबोनि यागलो कुरु बंशनि कचाम ते मुंगनां कतर चबानि शेंक्राग भीष्म पितामा बिनि शंकनो खरां कतर बाय तामखा आबोनो खनावै दुर्योधन बेलायखे न तंथो जाखा अबंनि थांमानि उलो अबोनि यागुलो गोबां मा शंकु खाम तै जात्रे पो आबोनो खनावै दुर्योधन बेलायखे न